लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय नै ना हमहैनो नागिरदों जोङो लांखारावहाय सिख्लाफोरा नै ना हमहैग्राफ्राबो ना हमनो गोरों गोरों गोजाखा औ ना हमहैगोन नै आरो सासे दंबावसो बिराद थफ्ला बालायबावदों ओंखाम थफ्ला लादों नै सासेया ओंखाम थफ्ला लादों नायलांबाय थादों नोंथांमोना जों ना हमनायखौ बाजादों लेवार हाग्राजों फैनानै लेवार बाजाबावबाय लोगोफोर सैमायाबो जोंनि लोगोसो ना बारसोमफानो फैफादों ना बारसोमफानो बिराद मेंबाय जोङो नै दाबो मोनाखै गोसा साथासो हमलायनांबाय बारि हाग्राल' खानाय आयु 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 लामायानो नै हाग्रा गोजा एसे दायो बाया माथो आं सिखागोन नोंलाय दख'ना लाखादों माथो नै दै बारनोसै फै सिगां दै बारबाय सिख्लाफोरा साथा हमलायदों नै जा गिदिरखा दैयानो बरिया मोजां मोजां मानो बरिया मोजां जा गोजान दंबावोसो नै मेंनाया हाखाला सान्दुं गोसायावहाय लोगोफोर मोननोसै जोङो लामा आरो थाबायबावनांगौसो नै मा होननांगौ जाखो माइ रज'बाय माइ गायबाय जोंनिजोंहाय नोंसिनिजों सोर सोरना माइ गायथ'वाखै कमेन्ट खालामहर अननानै नै ओरैबो नै सिख्लाफोरा थाबायगासिनो सैमा मासेबो दंफालायो जोंजोंहायनो बेसे दै बानाय अयथासार दंग' फिसा फिसा बारबोबाय जोङो होनबाबो दाबो मोनबावासो आयौ सिन्देलां गोदोजोब्बाय नै मोनजोबमोन ने दानि मबाइलानो थल्ल' गबायलाय नै आरो दुब्लि मोनसे बारबावनांगौसो आयौ इमान गुवार गिब'सो बाबाय इयो बाबुना नानि खोन्थाद' नानियो हाराव थांनोसै जोङो लोगोफोर नै दासो मोनफैदों ओमफ्राय ओइजों थांनोसै लांखाराव मुसारि लालायबाय नै मुसारि लाबाय जोङो लांखार मोनफैबाय लोगोफोर नै आयु ओरैबायदि गुवारखा आं दा नोंसिनो मोजां खोन्थानोसै दे आयु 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 गोजौथार नै लोगोफोर जोङो मोनफैबाय दायो लांखार सिख्लाफोरा नै नाखौ हमनो रोंखायो दा जानो मेंजोब्बाय बिदि खालामना अन्थाइ होसिनजोबो ओइ बिराद गोरोंलै अन्थाइ होसिनजोबनायसै नै अन्थाइ होजोब्बाय इयावहाय सोलोङायला नाया बहा हाबनानै थायो इयाव अन्थाइ होनानै दायो बैनिफ्राय नाखौ होखोनायसैनो अन्थाइ नाद्रुबोनायसै ओमफ्राय नाया बेयाव हाबनानै थायो रायजोफोर आधा केजिनि गासेयावहाय आधा केजि no
न'आव थांसै जोङो दायो बिराद मेंबाय गोजांबायबो बेलासि जाबाय ना हमसुलिया दङ बिराद हमनो गोरोंखा मालाय गोजांबाय नै जोङो जा गोजांबाय जा गुसु बार बारदों दैलामबारि गेजेराव नै ना हमफैदों जोङो ना हमग्राफोरा थाबायगासिनो थांफिननोसै जोङो गोजांबाय ना हमग्राफोरा मेरला दं नै 1.5 kg नै नाया नै ओरैबो दंबावोसो मेरला दङ नै लोगोफोरजों न'आव थांफिनसै दायो दख'ना गानबाय बर' सिख्ला आङो नाखौ बाबाय लानो हालाय लायै ओंखायनो आं नाखौ बाबाय नै लानो हालाय गिलिर जाबाय ओंखायनो बाबाय आं नै